जतन खुलुमबायखा जों खाना 26 जून दिपर 12टा तामानि जराव चिनि पित्रा मैयाल कथार पित्रा राया खपैलों तै खामा मैयाल किला PSC किला आदि ब्लक किला PS सातटा दल दुई कायसा गणपद मेमेर हल एंटी ड्राग्स नतुई कायसा अवेयरनेस नाय अवेयरनेस खायतानिबो चिनि अत्र एलाकानि जत धर्म खायनाय पार्टी खायनाय धर्म बर्ण निर्विशेषे फायै अंशग्रहण खायफैबाय जादि तमा हमाले चिनि अत्र एलाकाव खूबनो ड्राग्स माने फैनाय जातमानै चामानि नुंमानि सुजियमारक बेलायखेनो बाङै दंना मनो बाहायखैबो जों तेकिसा कासमानाय मनि बाङै किसा जतनिनो सहयोगिता नांगो हानि बां अत्र एलाकानि जाति धर्म पार्टी हयागै फायै बाहायके माथाक मानाय बनो सहयोगिता खायबाय जे हनै आं पित्रा मैयाल लेंगै जतननो कबक जागो तै अने बेसिरभाग जों मुसुकमानि हंखलाय चिनि छात्र जुबक बरकनि बाङैसि विशेष खालाय दरकार ब चिनि चराय खनायसि चिनि भबिष्यतनि सम्पद हानि बाङै बरकनो बेसिरभाग खालायगै अरनिबो अंशग्रहण खालायफैबाय जालांथो हनै आं जतननो खाबाय खुबाय कबक जागो तै पित्रा मैयालनि एंगै हानि बाङैनो जों अर मैयाल कायब्रै तै किला PS किला ब्लक